दिनै जोङो बाथि दिनाव जोंनि मिशन हम रेस्किउ एन्ड रेस्ट'र खामानिखौ मावगासिनो दं आरो दिनैहाय जोङो सन्टक होननाय बे एसे माने टाउनजों नांजाबनाय बे गामि आरो बेवहायबो हाब्रु फबफैदों आरो बेवहाय रुम जाय बिथांमोना हाब्रुखौ गारनो हायाखै बे हाब्रुफोरखौ जों गारगासिनो दङ आरो गुबुन बायग्रबना थानाय बेयावबो एखे थासारि मानोना दैबानानि जि सिगांनिफ्राय जों मावनानै नुबोनाय मिथिनाय आरो नोंथांमोननो जों दिन्थिनाय बे गासै थासारिया जोबोद दुखुनांथाव आरो बेखायनो बेवहाय माखासे बुस्थु बेसाद दङ बेखौ बोखांनो हायाखै आरो जोङो हानायसेबां जोंनि मावथि हान्जाफोरजों जों जयै बेखौहाय जोङो बोखांगोन आरो बेनो जोंनि थांखि आरो बेखौ लानानै दिनै जोङो जेसे हायो एसे बे गामियावहाय जों मावगोन मानोना जोङो गासै मैयासिमाव 60 न'खरखौ जोङो फोसाबनानै बोखांनानै होबाय आरो बेनो जोंनि मोनसे जाफुंसारनाय जों सानो आरोबाव जोङो साननै सानथामनि गेजेराव जोङो गासै 200 न'खरनि जोङो थांखि लादों बेखौ जोङो माने फाहामना होनो हागोन होननानै जोङो मिजिंथिदों। गोबां रायजोफ्रानो मोजां मोननायजों लोगोसे गावखौ मदद होजानो लुगैबाय थादों बे ओनसोलाव फैनानै दायो बिनि सायाव मा फोरमायगोन? जोंखौ बेवहाय माने बिथांमोनहा आदर खालामदों फारसेथिंजाय बिथांमोनहा माने मोजां मोननानै बाख्नायदों आरो जों जोबोद गोजोननाय मोनदों आरो बिथांमोनहा गावसोरनि नांथारनाय गावसोर हायै खामानिखौ जोंखौ बुरजा टिम नुनायखाय एबा जोंनि मावथि हान्जाखौ नुनानै बिथांमोनहा खावलायो आरो बेखौ जोङो माने बिथांमोननि जि खावलायनाय बेखौ जोङो नायबिजिरनानै जोङो बेवहाय खामानिखौ मावनाय जायो आरो बेबादिनो बिथांमोनहा गावसोर हायैखौ जोंखौ थिननायलाय जोङो बेखौ मदद खालामनानै बिथांमोनखौ सहाय खालामनायनि जोङो बेवहाय जोंनि बे मावथांखिजों जों खामानि मावगासिनो दं।